एक पिटरनि लिरनाय एक अध्याय 6 पद बे जाहैबाय पिटरनि सेथि लाइजाममोन्दै नोंथांमोना बेखौ गोजौनिफ्राय फरायबोयोब्ला साबसिनै रासिनै मोजाङै बुजिसिनगोन नाथाय आङो बेखौ 6 पदनिफ्राय आङो फरायगोन बेखौ जाहैबाय जिसु ख्रिस्टनि थिनहरजानाय पिटरा पन्टुस गालातिया कापाडकिया एसिया आरो बिथुनिया हादराव गुबुनारिफोरबादि खामि हैनाय इसोरजों सायख'जानाय मानसिफोरनो बे लाइजामखौ लिरहरदोंमोन दै बे एक पिटरनि लिरनाय एक अध्याय 6 पदआव बेखौनो बुंदों सानथ्र'हायै आनजादफोर सफैनायजों नोंसोरो दान्दिसेनि थाखाय सैनांदोंब्लाबो रंजा नोंसोरनि फोथायनाया बेसे गोगोम बेखौ नायनो बे आनजादफ्रा सफैयो आद्रि जानानै थांगोन सनाखौनो अरजों आनजाद नायोब्ला सनानिख्रुइ दाम गोसासिन नोंसोरनि फोथायनायखौबो आनजाद नायनो गोनांथार अब्लासो बियो थाफ्लायबाय थागोन बेबादिब्लासो जिसु ख्रिस्टनि फैफिननाय सानाव नोंसोरो बाख्नायजागोन महिमा गोनां जागोन आरो मान मोनगोन आरो आंबो दिनै बेखौनो बुंनो नागिरदों अनजाग्रा ख्रिस्ट सिबियारिफोर अनजाग्रा ख्रिस्ट सिबियारि नखरफोर सुबुंफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो बे बाथ्राखौ बुंनानै बे बोसोनखौ बुंनानै आं बेखौसो थुलुंगा होनो नागिरदों दि सानथ्र'हायै आनजादफोर सफैब्लाबो दिनै जोङो दान्दिसेनि थाखाय सैनांदोंब्लाबो जोङो रंजानि मानोना जोङो सोरगिदिं नायोब्ला जेरैथिंबो नायोब्ला दिनै नासयनाय सैहोनाय गोबां दिनै जोङो नुयो निउसफोरावबो जोङो नुगासिनो दङ आं मिथिया नोंथांमोना बेफोरखौ लानानै माबायदि आर'ज खालामदों जानो हागौ आर'जआव माबायदि बुंदों जानो हागौ फोरबोनियाव माबायदि बिदों जानो हागौ खायफा बुंदोंबो जानो हागौ दि बेफोर सैनांनायफोरखौ बेफोर नासयजानायफोरखौ गोजान खालाम बोखारनानै हो बेफोरबायदिबो बुंदों जानो हागौ नाथाय आं बेखौनो खावलायो आनजादखौथ' जोङो बोखारनो हाया आनजादखौथ' गोजान खालामनो हाया मानोना इसोरनि बोसोनाव बुंखानायसो बेफोरबायदि नासयनाय सैनांनाया सफैखागोन बे नासयनाया ख्रिस्ट सिबियारिफोरखौ सैहोनाया निन्दिनाया मुगैनाया दाय गैयाब्लाबो दाय फोनांनाया बे जाहैबाय दानिल' नङा बियो गोदोनिफ्रायनोखा फार्स्ट सेन्चुरिनिफ्रायनोखा फार्स्ट सेन्चुरिनि ख्रिस्टियान ख्रिस्ट सिबियारि बेफोरनिफ्रायनो बियो दंखायोखा आरो दिनैबो दाबो बेबायदिनो सोलिगासिनो दङ रासिननिख्रुइ रासिन दिनै जागासिनो दङ इन्डियायावहाय भारतआव आसामाव जोंनि बे बड'लेण्डआवबो खनना खनला स्रोद स्रोद सोलिगासिनो दङ बिनिखायनो आं बेखौनो बुङो अनजाग्रा ख्रिस्ट सिबियारिफोर नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो जेब्ला आर'ज खालामो जाहाथे नोंथांमोना आर'जआव बेबायदिसो बुङो दि बे आनजादाव गसंथानो थाखाय गोहो बोलो हो रासिननिख्रुइ रासिन फोथायनायाव नांथाबनो इसोरनियाव जाहाथे नोंथांमोना गोहो बोलो बियो फोथायनायाव उनफिनलाङि बादि गोहो मोननाय बादि बोलो मोननाय बादि जेब्लायबो गोगोमै गसंथानो थाखाय इसोरनियाव बोलो बियो बेफोर आनजादखौ बेफोर दुखु दाहाखौ सौसिलांनो बारसिलांनो थाखाय इसोरनियाव गोहो बोलो बियो आं बेखौनो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो खावलायो आरो जोङो जेब्ला बैसोर नासयजानायफोरनि थाखाय होसोजानाय सैनांनायफोरनि थाखाय आर'ज खालामो अब्ला जोङो आर'जआव बेखौनो बुङो दि बिसोरो नासयजादोंब्लाबो सैहोजादोंब्लाबो इसोरखौ बिसोरो जाहाथे नागारा फोरबोनियाव अरायबो नांथाबो बिसोरनो इसोरा जेब्लायबो बोलो होयो गोगोमै गसंथानो थाखाय जोङो इसोरनियाव आर'ज खालामोब्ला जोङो बेबायदि होननानै जोङो बिनि मानोना बाइबेलाव लिरखाजानाय मोनफ्रोमबो बाथ्राया रोखा रोखायै जाफुंजोबगोन जाफुङालासिनोथ' थानाय नङा आरो जुदि जाफुङामोनब्ला बे जाहैबाय नंखाय नुजागौमोन दिनै फोरबोखौ नाजावदोंब्ला फोरबोखौ फोथायदोंब्ला नासयजानाया सैहोजानाया दंखायो सफैखागोनखा मानोना नों संसारनिब्लासो संसारा नोंखौ अनगौमोन मोजां मोनगौमोन नाथाय संसारनि नङिखायनो संसारनि मानसिफोरा दिनै नासयो सैहोयो मुगैयो बुग्लुं सुग्लुं खालामो गावजों गावनो अनलायनाय गैयै मानसिजों मानसिनो गोबां बेफोरबायदि धारनाफोर होयो जों नुनो मोनो निउसफोरावबो गोबां ससियेल मिडियाफोरावबो आरो सिं सिंबाथ' मा जाबावदों बेफोरखौथ' मिथिया बेफोर गासैबो मानि थाखाय मिथिगौना संसारनि नङिखाय संसारा बेबायदि खालामो जुदि संसारनि मोनब्ला संसारा अनगौमोन होननानै बुंदों बोसोनावबो जेब्ला जोङो जहननि लिरनाय 15 अध्याय 18 आरो 19 पदआव नायोना बेवहाय बेबायदि बुंदों संसारा नोंसोरखौ मुगैयोब्ला नोंसोरो गोसोखां बियो आंखौसो मुगैगारदों नोंसोरो संसारनि जाब्ला संसारा नोंसोरखौ गावनि होननानै अनगोन
नाथाय आङो नोंसोरखौ संसारनिफ्राय थख' खालामनानै लाबाय आरो नोंसोरो संसारनि नंबावलिया, बिनिखायनो संसारा नोंसोरखौ मुगैयो। अनजायग्रा ख्रीष्ट सिबियारिफोर, दिनै बेफोर बोसोनखौ, बेफोर बाथ्राखौ, बेफोर बाइबेल पदखौ अरायबो गोसोआव ला। मानोना दिनै सैनांनाया, नासयजानाया बे सोरनिबा जायगायाव, अबेबा दाबसे मण्डलियाव, अबेबा गुबुनावल' नङा, जोंनियावबो जाहैबाय बेफोरो सफैगोन, जोंनियावबो बेफोरो जागोन। जाहाथे आनजादा सफैनि सिगां जोङो दानो थाम-थिम जानि, जोङो रेडि जाखानि दि जोङो बेफोरबायदि खालामजायोब्ला, बेफोरबायदि नासयजायोब्ला, आरो दिनै जायफोरा नासयजादों, जायफोरा मुगैजादों, होसोजादों, निन्दिजादों, बुजादों, बिसोरो जाहैबाय थार इसोरखौ फोथायनायनि थाखाय, गोथां इसोरखौ नाजावनायनि थाखाय दिनै बेफोरबायदि खालामजादों। बिनिखायनो बोसोनाव बुंनाया, नोंसोरो संसारनि मोनब्ला संसारा नोंसोरखौ अनगौमोन, नाथाय आङो नोंसोरखौ थख' खालामबाय, नोंसोरो संसारनि नंबावलिया, बिनिखायनो दिनै संसारा नोंसोरखौ मुगैयो। दिनै मुगैजादोंब्ला, नासयजादोंब्ला, निन्दिजादोंब्ला रंजानोसो नांगोन। बोसोनाव जेरैबायदि बुंदों, जुदि बेफोरबायदि खालामजादोंबा जोङो रंजानोसो नांगोन होननानै बुंदों। रंजानोसो नांगौ। मानोना आंबो दि सासे गोथां इसोरनि बिसाला बिसाजो, जायनि थाखाय दिनै आंखौ मुगैदों, जायनि थाखाय दिनै आंखौ नासयदों। या प्रेज द लर्ड। आरो जेब्ला ज'हनि लिरनाय सल' अध्याय 33 पदआव नायगोन, बेयाव बेबायदि बुंदों, बेफोरखौ आं नोंसोरनो खोथाबाय, नोंसोरो आंजों खौसे जानानै सान्थि मोननाय बादि। संसाराव नोंसोरो नासयजागोन, नाथाय गोहो खालाम, आङो संसारखौ फेजेनबाय। बोसोनाव बुंदों, संसाराव नोंसोरो नासयजागोन, नाथाय गोहो खालाम होनदों। गोहो खालाम, आङो संसारखौ फेजेनबाय। बे आफाया, बे फोरबुआ संसारखौ फेजेनबाय। दिनै संसारनि मानसिफोरा दिनै नोंखौहाय नासयदोंब्ला, नोंखौहाय बुदोंब्ला, नोंखौहाय सैहोदोंब्ला, गिर्जा न'फोराव हाबनानै बुग्लुं बुगसि खालामनानै, सिफायला सिफायलि खालामनानै दिनै तारुनाफोर होदोंब्ला, बेखौसो मिथि दि नोङो आफाजों खौसे जानायखाय नोंखौ बेबायदि खालामदों। आफाजों नोङो खौसेथियाव थानायनि थाखाय, आफाजों नोङो मोजां सोमोन्दो थानायनि थाखाय दिनै नोंखौ बेफोरबायदि खालामदों संसारिया। आरो बे बाथ्राखौ इसोरनि बोसोनाव रोखायै बुंखादों, रोखायै दिन्थिखादों दि नोङो फोरबुजों खौसे जानानै मोजांखौ मावनो नागिरोब्ला, मोजांखौ मावोब्ला, मोजांखौ बुङोब्ला, गोसो फाफिनायनि, गोसो सोलायनायनि बाथ्रा बुङोब्ला, मोजां हाबाफारिखौ मावनायनि बाथ्रा बुङोब्ला, गाज्रिखौ नागारनानै, गाज्रिनिफ्राय गोजान जानानै मोजां लामानि फारसे थाबायनो थिनोब्ला, संसारा नोंखौ नासयगोन, संसारा नोंखौ मुगैगोन। बे बाथ्राखौ इसोरनि बोसोनाव रोखायै बुंखादों। जेब्ला 2 तिम'थिनि लिरनाय 3 अध्याय 12 पदआव नायगोन, बेयाव बेबायदि बुंदों, ख्रीष्ट जिसुजों खौसे जानानै जायहा मोजां जानो हास्थायो, बिसोर बयबो नासयजागोन। दिनै सोरबा गोसो सोलायदों, दिनै गुबुन धोरोमखौ नागारनानै, मुर्तिफोरखौ फुजिनायखौ नागारनानै दिनै गोथां इसोरखौ नाजावदों, गोथां इसोरनि खाथियाव फैदों, मोजांखौ मावनो नागिरदों, जौ लोंनाय, बुलि सावफुंनायफोरखौ, गाज्रि हाबाफोरखौ नागारनानै दिनै ख्रीष्टजों खौसे जानो नागिरदों, मोजांखौ मावनो नागिरदों। नाथाय बेखौ मा खालामदों? न' थांनानै, मिडियाफोरा थांनानै बायदिसिना बाथ्राफोर सोंहैदों, बायदिसिना खोथाफोर बुंहैदों, सोरखौबा जबरजस्ति खालामदों, सोरखौबा सोबादों, सोरखौबा बुदों, गोबां नासयनायफोर। जेरैबायदि इसोरनि बोसोनाव बुंदों, बेबायदि रोखा रोखा दिनै संसाराव जागासिनो, जोङो नुगासिनो दङ, जोङो खोनागासिनो दङ। ख्रीष्टजों खौसे जानानै जाया होनदों, जायहा मोजां जानो हास्थायो, मोजां मावनो हास्थायो, बिसोर बयबो नासयजागोन। बे संसारनि मानसिफोरा, बे संसारा जेब्लायबो गोसोआव ला, दिनै जायफ्रा नासयजादों, जायफ्रा फोरबुखौ नाजावनानै दिनै होखारजादों गामिनिफ्राय, दिनै गोबां जायगायाव, दाब दाब जायगायाव दिनै गोबां मण्डलिफ्रा सैनांदोंना, बै समावबो जाहैबाय बेबायदिनो गोबां मण्डलिफ्रा सैनांदोंमोन। आरो बेबायदिनो जाहैबाय इब्रायारि मण्डलिफ्राबो सैनांदोंमोन। बेनिखायनो पौला बे इब्रायारि मण्डलिखौ बेबायदि लाइजाम लिरहरदोंमोन। जेब्ला जोङो बेखौ इब्रायारिनि लिरनाय 10 अध्याय 32 पदआव नायगोन, जोङो बेयाव बेबायदि मोननो हायो, बै थांनाय सानफ्राव नोंसोरो इसोरनि स्रांखौ नाजावनायनि उनाव मा जादोंमोन बेफोरखौ गोसोखां,
नोंसोरो बिमायनो सैनांदोंब्लाबो नोंसोरो बेफोरजों फेजेनजायाखै। सम सम नोंसोरो मानसिफोरनि सिगाङाव निन्दिजादों आरो नासयजादों आरो गुबुन समाव नोंसोरो गावसोरबादि सैनांनाय मानसिफोरजों लोगो लाफानानै सैदों। जोबथेसालियाव जोबजानायफोरजोंबो नोंसोरो सैफादों आरो जेब्ला दंनायफोरखौ लुथिनानै लांजादों अब्ला नोंसोरो रंजा बाजा सैनानै थादों, मानोना बेफोरनिख्रुइ मोजांसिन आरो जोबनो गैयै धोन नोंसोरहा दंखायो होननानै नोंसोरो मिथिदोंमोन। बिसोरबो जाहैबाय बिमायनो सैनांदों होनदों, बिमायनो बिसोरबो नासयजादों होनदों, अब्लाबो बिसोरो बेफोरजों फेजेनजायाखै। समाव बिसोरो उखैनानै थानांदों होनदों, समाव बिसोरो जोबथेसालियाव जोबजादों होननानै बुंदों आरो बे जोबथेसालियाव जोबजानायफोरजों बिसोरो दुखु जाफादों होननानै बुंदों। बिसोरनि दंनायफोरखौ लुथिनानै लांदों होनदों। दा जेरैबायदि खालामोना, गोबां बेफोरबायदि खालामो। अबावबाथ' नोङो जिसुखौ नाजावनायनि थाखाय, ख्रिस्ट'खौ फोथायनायनि थाखाय नोङो दैबो मोनलोङा, नोङो अबावबा ओंखारनोबो मोना, अबावबा थांनो मोना, बेफोरबायदि गोबां नियम कानुन खानानै दोनदोंमोन, मिथिगौ ना? दाख्लै बावै बे मोनसे जायगायावहाय बेबायदि जादोंमोन। जोंनि खाथियावनो जायो, एसे जोंनि ओरै सोनाबजोंहाय बेबायदि जाहैबाय। बै समावबो बै मण्डलिफोरा बेबायदि खालामजादोंमोन, नाथाय अब्लाबो बिसोरो बेफोरजों फेजेनजायाखै होनदों, अब्लाबो फोथायनायाव नांथाबसिनदों। आरो बेबायदिनो जाहैबाय, बे गाहाम रादाबखौ खोथाबायनायनि थाखाय पौलाबो जाहैबाय जोबथेसालियाव जोबजादोंमोन, दाय गैयाबाबो दाय फोनांजादोंमोन। आरो बे बाथ्राखौनो पौला तिमथिनो लिरहरदोंमोन। जेब्ला जोङो 2 तिमथिनि लिरनाय 2 अध्याय 9 पदआव नायो, बेबायदि बुंदों, मानोना बे गाहाम रादाबखौ खोथानायनि थाखायनो आङो सैनांदों आरो दाय गोनां बादि खाजादों, नाथाय इसोरनि बाथ्राया जोबथेनानै दोनजाया। आरो बेबायदिनो जाहैबाय, पौला थेसलनिकिया मण्डलिखौबो लाइजाम लिरहरदोंमोन जेब्ला बिसोरो सैनांदोंमोन आरो बे सैनांनायाव सैथाबनानै बिसोरो थादोंमोन, फोरबोखौ बिसोरो नागाराखै। 2 थेसलनिकियानि लिरनाय 1 अध्याय 4 पदआवहाय बेबायदि बुंदों, बिनिखायनो इसोरनि मण्डलिफोरनि सिगाङाव नोंसोरनि थाखाय जों गाव गावनो गोग्गा खालामो। नोंसोरो नासयजादों आरो सैनांदोंब्लाबो सैनानै फोथायनायाव गोगोमै थानायखाय जोङो गोग्गा खालामो। सैनांदोंब्लाबो सैनायावहाय गोगोमै थानायखाय गोग्गा खालामो होननानै बुंदों पौला। बिनिखायनो अनजाग्राफोर, दिनै आंबो बेखौनो बुङो, बे बोसोननि गेजेरजों, बे रावनि गेजेरजों, दिनैनि सैनांनाया फैया नङा, फैखागोन। आनजादा फैया नङा, फैगोन। मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे सफैबाय थागोन। गोबां रोखोमनि आनजादफोर सफैगोन, गोबां रोखोमनि आनजादफोरखौ जोङो नुनो मोनगोन, जोङो मोगा मोगि जालांगोन। नाथाय बेखौसो गोसोआव ला, गोहो खालाम दि फोरबोआ नोंखौ नागाराखै। बिनियाव अरायबो बोलो बि, गोहो बि। आनजादखौ गोजान जाजानायखौ दा लुबैदे, आनजादखौ गोजान खालामनानै हो, सैनांनायखौ गोजान खालाम, बेफोरबायदि नङा। नाथाय बिनि गेजेरावबो गसंथानो थाखाय इसोरनियाव बोलो बिनि जोङो। जोबनायाव आङो बे बाइबेल पदखौ फरायनानै दिनैनि बोसोनखौ आङो एसेयावनो दोनथ'नो सानदों। 1 पिटरनि लिरनाय 1 अध्याय 9 पद, फोथायनायाव गोगोम जा आरो सैताननि जेङा गसं, मानोना नोंसोरो मिथिगौ फोथायग्रा बिदा फंबायफ्रा जेरावबो नोंसोर बादिनो सैनांदों। बे बोसोननि गेजेरजों इसोरा जों बयखौबो बोर होथों। आमेन।